चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 20थि बोसोरसालिया जथुम्माया जानुवारि दाननि 9-10 अक्ट'खालि जानो थांगासिनो दङ। बिसनि साब डिभिजननि सिङाव थानाय बलांगुरि हालामाव बेयो जागोन गाजा गोमजायै। बे जानो गोनां हाबाफारिनि सायाव दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गासै दखरा आरो दालाय आफादनि जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ लानानै प्रिपारेसननि सायाव जों गोख्रोङै सावरायलायदों आरो बेवहाय जोङो गोदान बोसोरनि लोगोसे ज' बयबो जोंनि वार्कारफोरखौ मोनसे मिजिं हामलायनाय जोङो बावदों आरो बेजों लोगोसे दिनै चिरां जिल्लानि जानानै आं गासै सुबुं माहारिनिसिम मोनसे आंनि गोसोनि उइस हरनो लुबैदों जे बे गोदान बोसोराव साफ्रोमबो सुबुं जिउ आरो सोलेरा गोजोनैनो थानो हाथों आरो बेजों लोगोसे बयनिबो साननाय मिजिंआ जाफुंसारथों बेनि थाखाय आं आफा आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबो। दिनैहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो आफादनि गोबां बाथ्राफोरखौ रायलायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां जोंनि समाजारि सोलोंथाइ जोंनि ओनसोलनि जि माखासे थासारि बेनि सायाव जों गुवारै गोथौयै सावरायलायनानै माखासे समाजनि सार्थआव बा जिल्लाखौ बोस्रांनांगौ फोसाबनांगौनि सार्थआव गोबां जोङो हमवर्क दिनै थिग खालामनानै लानाय जाबाय आरो फैबाय थानाय समाव बेखौ चिरां जिल्ला एबसुआ गोख्रोङैनो मावफुंलांगोन। दा बे सावरायनायनि गेजेरजों नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायनो लुबैदों आरो नोंथांमोनखौ बे चेनेलनि थ्रुयै गासै रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों जे गोदान बोसोर जेब्लानाखि फैयो बा गोदान बोसोरनि अनगायैबो बैसागो मागो जायो बे समाव चिरां जिल्लायाव बोसोरबासो जोंनाव मोनसे थासारिया ओरैबायदि ट्रेन्डजों फैदों जे रंजानायनि नामाव गोबां माने जोंनि जि फरेस्ट एरियाफोर दं रिजार्भ ओनसोलफोर दं दैलाम ओनसोल हाग्राबारि ओनसोल बैफोराव जोंनि हालामनि खायसे सुबुंफोरा गोबां रंजानायनि जि मोनसे थावनि स्पट बेखौ बानायबोबाय थानायखौ जोङो नुदों। थांनाय समफोरावबो जादों आरो बे थासारिखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव सम थांनाय समनिफ्राय जों गोख्रोङै नोजोर होबोदों आरो समाजनि ओनसोलनि इयुन जेनेरेसननि सार्थआव जों माखासे बाथ्राफोरखौ गोख्रोङै स्टेन्ड खालामनानै जोङो रल लाबोनाय जादों। बे बोसोरावबो दिनै जोङो नंगौ सिखार जानांगोन दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो राजाफोरनि बा सरकारनि आरो एडमिनिस्ट्रेसननि नाजानायजों थांनाय समाव जि लेभेलाव जादोंमोन रंजानायफोरनि जि थावनि बेफोर एबार खमायदों। दा बे बोसोराव जों मोनथामसो जायगायाव जोङो नुबाय थादों बिथांमोना गोजाम बोसोरनिफ्रायनो दा जानुवारि फैबाय बे जानुवारिसिम सोलिबाय थादों। बेवहाय जोंनो रायजो राजाफ्रा गोबां माने अभिभाबकफोर जायफोर समाजनि थाखाय मोजां सानग्रा इयुननि थाखाय मोजां सानग्रा हारिनि थाखाय मोजां सानग्रा बायदिसिना बिथिंखौ नुनानै दिनैहाय बिथांमोना जोंनो रिपर्ट हरदों जोंखौ खावलायदों जे उमुक उमुक जायगायाव जि रंजानायनि मुङाव जिबायदि मोनसे पिकनिक स्पट खालामदों बे थासारिया मोजां जायाखै। जाय थासारियाव जोंनि फरायसाफ्रा बेहाय जेबो बेनिफिट गैया जोंनि समाजा जेबो बेनिफिट गैया जोंनि हारिया बेजों जेबो लाब जानाय नङा जोंनि ओनसोला बेजों जेबो चेन्ज जानाय नङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो बरन्स माने गाज्रि फारसेजों गाहाय फारसेजों थांनाय सिनारि नुदों होननानै जों फोरमायदों। बेनिखायनो जों चिरां जिल्ला एबसुनिफ्राय गुरैयै खावलायगोन जोंनि रायजो राजाफोर पिकनिक स्पटखौ खालामग्रा अर्गेनाइजार बिथांमोन नोंथांमोना जाहाथे रंजानायनि नामाव बेबायदि थासारिया जुदि गमामायै जादोंबा बेफोरखौ गोख्रोङै नोंथांमोना दिनै बन्द' खालामनांगौ आरो मोजां मोनसे सिन्थाधाराजों बे रंजानाय स्पटखौ गुसुं समनि गेजेराव फोजोबनानै लानांगौ जों बेखौ खावलायदों। मोनाबिलि गोलाव समसिम बिथांमोना जाहाथे प्रग्रामा जाया आरो बायदिसिना बाहाय थासारिफोर बायदिसिना नुथायफोर जाहाथे जाया मानोना बे थावनिफ्राव जों नुयो गोबां फेमिलि गोबां गथ' गथाय फरायसाफोर थाङो। दा बेहाय जुदि दिनैबो जुदि जोंनि समाजाव बेबायदि 21st सेन्सुरियाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुलुगाव जुदि जों अमा सावनाय जों जुदि निसा बुस्थु जानाय जों जुदि निसा नांनानै उन्दुनानै थानाय एक्सिडेन्ट जानाय बायदिसिना थासारिया जायोबा बेयो हारिनि थाखाय खहा जागोन। बेनिखायनो जों खावलायदों अर्गेनाइजार बिथांमोना गोख्रोङै बेनि सायाव नोजोर होनांगौ आरो सरकाराबो बेनि सायाव एडमिनिस्ट्रेसनाबो बेनि सायाव बेब'स्था लानांगौ होननानै जों चिरां जिल्ला एबसुनिफ्राय जों खावलायदों। आरो बेयाव मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन दिनै बे पिकनिक स्पटफ्रा डिसिप्लिन भाबै सालायजायोबाथ' माखासे समनि थाखाय जोंबो बेखौ थिग खालामनो हायो जोंबो साननो हायो नाथाय
दिनै जि फरिखा फैबाय थादों बे फरिखा समाव जानुवारि दानसेखौ जों मानो रंजानांगौ? सानबाखौ रंजा जानुवारि नामाव सानबा रंजादो मोजाङै फोजोबलायदो गावनि न'नि जिबननि खामानिफोरखौ फरायनांगौफोरखौ मावदो बयबो जों बेखौ खावलायदों। दिनैहाय मा जादों फरिखा टाइमाव फरायसाफ्रा फरायनांगौ स्कुलाव थानांगौ दा फरायसाफ्रा फरायनायखौ गारनानै बे फारसे मोखां जाबाय थानाया जोंनि थाखाय माने मोजां जायाखै जों बेखौ मोनदांनो आरो दिनै जों नुबावदों मोनसे गोदान ट्रेन्ड थांनाय समफ्राव बांद्राय जायामोन एबार जों नुबाय बे पिकनिक स्पट बेखेवजेननायनिफ्राय गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय जि मोनसे इनभाइरनमेन्टनि जि मोनसे फिल्ड भिजिट थायो नङा होमबा बे फिल्ड भिजिटनि मुङाव गोबां हाइ स्कुल गोबां गभर्नमेन्ट स्कुल गोबां माने हायार सेकेन्डारि गोबांनाखि जोंनि बे फरायसालिनि फरायसाफ्रा फिल्ड भिजिटनि नामाव पिकनिक स्पटआव बाहागो लाफैयो आरो बेहाय जोंनि गथ'फ्रा मोजां गियान मोजां मोनसे स्किल सोलोंलांनायनि परिबेस मोनाखै गतिके जों खावलायदों फरायसालि अथ'रिटि बिथांमोनाबो जाहाथे फिल्ड स्पिड बा फिल्ड भिजिट खालामनायनि मुङाव बेफोरबायदि जायगायाव फैयालासिनो जि जायगायाव थाङोबा फरायसाफ्रा सोलोंनो हागोन गियान आखल आखु केरियार नाम्बार बेबायदि जायगायाव लांगोन बेखौ जों खावलायदों।